Hey guys, good morning kasih bang. Ini moनसे भिडिअ बरायग्रोना लानाय जाबाय माने दा जोङो मिया बुंदोंमोन ना दाख्लैनि थांनाय भिडिअ गरेश्वरानि जोङो नायनो थाखायसिनो जोङो दा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय सेस्था खालामगोन मैया जों सब रेडि थांगासिनो जोङो दा नैबे दा दै बथल नैबे उनथिं नैबे गरेश्वर स्टेसन आरो दा जों थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एन'का धामाका जागोन दिनैनि भिडिअआ खुलुमबाय वेलकम टु माय इउटुब चेनेल माने दिनैनि भिडिअ एन'का धामाका जागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आंजों लोगोसे दा जोङो फिल्डआव मोनहैग्रोनोसै दा जोङो गरेश्वर स्टेसन बाय नै उनथिं थांगासिनो जोङो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामगोन मा नुयो नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ माने नैबे गरेश्वर स्टेसननि गेटआ आरो माने सिद्दा थांबा खैराबारि मोनहैयो इनि उनाव जिं जिं थांगासिनो दोङो जों दा माने मबाइलाबो बारा चार्ज गैया जिखिनि दोङो माबा 25 ना 26 चार्ज दोङो मबाइल पार्सेना जिखिनि हायो नोंथांमोननो दिन्थिलांनो थाखाय सेस्था खालामो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दा जों गरेश्वर बास स्टेन्डनिफ्राय थांगासिनो दोङो जों दा फिल्डआव लोगो मोनगासिनो दोङो दा नै नैबे गरेश्वर कलेज थांनायनि लामा एसे थांगासिनो दोङो माने सिगाङाव आरो माने नैबे गरेश्वर कलेज थांनायनि लामायाव नैबे गरेश्वर हाई सेकेन्डारिनि फिल्ड आरो नैबे माने दा जोङो थांगासिनो दोङो फिल्ड मोनसिगोन आरो नैया ओमफ्राय सिगाङाव फिल्ड मोनसिगोन आरो ओमफ्राय थांबानो मोनसिगोन बेनो जाबाय गरेश्वर कलेजनि गेटआ आरो माने बिनि जिंथिंनो आरो ओ मागो लाइन आप देखो माने साइकेलखौ नुनानै फाग्ला जालांदों फिल्डआवबा बेसेबां दोङो साइकेलानो इमान बुरजा लामायाव माने फिल्डआ बेनो आरो बायाव आंनि लोगोफोर आरो गासैबो मानसिफोरा जमा जाजोबना दङ आरो माने नैबेनि फिल्डआ पास खारनाय जिं जिं नोरै उनाव दा थांनि सिगाङाव मा जायो नायलांबाय थाबानो जाबाय माने जों दा फिल्ड मोनफैबाय आरो ओमफ्राय नैया उनथिं लाइन आप जागासिनो दङ नै माबा बाइक राइड थांनाय लाइन आप जादों नैयाव सिख्लाफोर सेंग्राफोरबो खाथियाव थांना दिन्थिगोन माने नैया आथिं लेडिसफोरनि हासुग्रा बानायना दोनदों नैयाव नैथिं जेन्सनि जों दा हासुखाना लाबाय एकदम टेनसन गैयै जासै दा एकदम मा जायो खारनो हागोन ना हाया पात्ता नाय खिन्थु मानसिया बुहुत जादों माने अखा हागोन बायसा जादों आरो नि सायाव अखा हानाबा सेस बरबाद खतम सब खतम मैनि प्लेनफोरा दा खाथियाव थांग्रा नायनि मा जायो लोगोफोर दोङो गामिनि इसोरदो लोगो हमना नायनि मा जायो नोंथांमोन दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ माने मबिरे फैनायखौ ब्रुं खोनाबाय थादों दा खाथियाव थांनाय खिन्थिनि मुनि मानसिफोर फैदो एकदम साउथ आफ्रिकानि फैदो ना थाइलेण्डनि फैदो नोंथांमोना दिन्थिलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय खाथियाव थांनि दा दे बुं माने नै आथिं सिख्लाफोरबो दोङो बहुद दोङो सिगांथिं नैया बहुत मानसि नैयाव माबा जाग्रोदो इथिं आरो गोजान फैनायफोरखौ हायसुदो नैयाव बहुत लाइन आप जाजोब्बाय नैया गासैबो दा डाइरेक्ट नोंथांमोननो डाइरेक्ट खिन्थिगासिनो दोङो सिगांथिंबो दोङो आं बेगथि थांगासिनो दोङो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय एकदम बहुत आरो नैया उनथिं गासैबो लाइन आप जाजोबना दोङो रेडि जाजोबना दोङो आरो मा जायो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो नै गासैबो सिगांथि थांनाय खिन्थिफोरनि गासैबो लाइन आप जाजोबना दोङो माने बिथांमोना खारनो थाखाय रेडि एकदम रेडि जाना दंखायो मेबि बुजायबाय थादों आरो माने खारनो थाखाय एकदम ज'सानो दंखायो खारनो जाबाय थादों माने नै उथियां जाबाय थाखादों माने नैया बेगथिं लाइन जाजोबना दोनदों बेगखौ दा नायग्रोनि नलि आरो दा डिस्टार्ब जागोन ना दा लोगो मोनगासिनो दोङो माबायाव मा होनोमोन बेगखौ जेनेबा जेथिया बेग लानो होयो माने लोगो मोनगासिनो दोङो नै आथिं माबा जाबाय थादों लाइन आप जाबाय थादों दिन्थिगोन नोंथांमोननो मा हायो दिन्थिलांगोन नेक्स्टआव माने नैया साइड गार्ड होजोबदो इनाव इसोरो जेनेबा सिख्लाफोरनिया पास जाग्रोगोन आरो इनाव सेंग्राफोरखौ इयाव दोनथ'दो सोनानै उनाव सिख्लाफोरा बिथिं लाइन आप जाबाय नै मजा खारनाया पास स्टार्टिं जाबाय नै गाइस जाय पासाव थांदो बेफोर गैला गाइस नै सेंग्राफोरा गासैबो नायनो थाखाय रेडि जाना दं नै
iPhone milih gak iPhone. Modza guys nih munci talamai ka prai. Kisiman munci talamai guys. Mesra naik guys student guys. Guys nih tadi udah dongman biar pas sampai tanah nih ya biar langsung dongman dah udah sampai pas sampai guys jenaba biar langsung dongman ada tadi dah pas sampai biar nih ya bisa down jalan bye down jalan bye guys bisa bye siang cinya sampai satu bye nih Mana silapan apa tak ada rezeng iseng rapan yang uno guna guna bisnya be sang bami itu nak guna lasa guna jangan nakar berdarah pas mana yang tadi awalnya jeng kami kasih jeneba jeng ang bajino jeneba blog mana bisa ya bitang ke kayak sini kayak kemana bitangi jeneba logo kemana ya Hey, Rob. Mister Hai. Bicara apa? Video bro. Bicara apa sih nih Pak? Video lokasi ini nggak? Nih ya. Jos lakai. Lakai karo wisnya Ya. besar rawis ini good. Karena silapannya apa? Kunci sebar, pakai sebar. Ada lain cara sih kan? Mana nih be? 3 number group. Nih be masih grup 3 number group hari ya. Mana nih be lain ada nih karena yaw time mau habis deh 5 menit besang ba 8 menit besang ba habis sih. Ini arai nih second grupnya ini nih be third group nih be lain jaga sini. Mana jeng kene ya feel nih bayar. Kozona karena tuh jeng ke break kita udah silapan ke lagu jeng siang rapan ke lagu ini kata be. Jeng ke break kita tuh dar dah mana nih ya. Silapan lain jaga sini. Non cah. Lihat. Modza. Mana 3 grupa harkambai ino neibe jabai 4 group neibe ino iting hanaiफोरा जिरायना दं आरो साइ माने सिख्लाफोरनिया लास्ट मोनसे दंबायो मोनसे ग्रुप ओइनि सिख्लाफोरा खालायबाय इनाव सेंग्राफोरनि जालायसिगोन इथिं सेंग्राफोरा किसुमान लाइन जाबायनोखाय सिगांथिं जोंबो दा लाइन जालायसै जों माने इमान डाइरेक्ट सेंग्राफोरनि फार्स्टआव खारा आरो बाय सेके जों माने 4 5 फोराव खारसिगोन ग्रुपआव 50 जों करे ग्रुपबो दोनो उनाव नैया सिख्लाफोरनि नैबे लास्ट ग्रुपफोराव आं दिन्थिगासिनो बहुद धामाका जानो थांगासिनो जोङो भिडिअआ लाइक मोनसे खालामनो नैया बोरै नै मजा एकदम आरो नैया एकदम गुब खारलाय लांदो बहुत मानसि बायदि खमसे खम 2000सो जानो हानाय आसपास एकदम बहुत मानसि बोरैया नैया नैबे सिख्लाफोरनिया लास्ट ग्रुप इनाव सेंग्राफोरनि जालायसिगोन आरो सेंग्राफोरा लाइन जाबाय नालाय थिग जोंबो लाइन जाहैनोसै मालाय जाबानो जाबाय भिडिअखौ बहुत एकदम मा बुंनो हागोन नाया खिन्थु खारानै पास फाखोखौ नै फिल्डखौ पास फाखो 6 मिनिटावनो माबाफोरनिया सिख्लाफोरनिया 8 मिनिट ना मा होनो बेफोरबायदिनो नायदो भिडिअखौ मा जायो जालायबाय थाबानो जाबाय भिडिअ माने नैया सेंग्राफोरनि फार्स्ट ग्रुप बियो एकदम तामान सेंग्राफोरनि बारनिया आइ साखानियाव उनाव खारदिसाय लास्टआव स्पिड लागोन सेंग्राफोरनि नै आइ दा उनाव खारदिसै स्पिड आसिगाफोर नै सेंग्राफोरनि लिंदोना बेसेबां माबा जादों आसिग लागो सिगां सारु थांदो एबार बार नांला लांदोलै
Segam hoka. माने सेंग्राफोरनिया खननै खारबाय नैबे ओइ बे दुइ जोङो पाइपफोराव खारगोन आरो बिसिना दुइ जाबाय ओइ नै दुइ ग्रुप सेंग्राफोरनि बारनिया Aisa sakane uno khadis nai. Langsung speed lagan. सेंग्राफोरनि नै Ai da uno khadin sili speed. Asiga fre. नै सेंग्राफोरनि Lindena bisa mawa tadi. Asik laga. सेगुन सारबो जां दैबार Abar nang lalang ya. Segam hoka. माने जोङो खारखांबाय खारनाया इनाव खारदो बहुत मानसियानो खारदो खारनायालाय आरो दा जोब्बाय हौवाफोरनि खारनायाबो इनाव ओइ नैथिं माबा हाइ जाम्प लं जाम्प बारनो दोननायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नैया बिसोरबो खारबाय मारै नांदो खारनानै बोरै नुदों नुवाखै अ Zobat kasih mendang. Pulang hati ya, Pak. Pulang hati. Sias lah yuk, beatar nih sama kayak. Proses aja. Cara bagus. Oh, kumor. Satu. Imen, junti. Tambah. माने जोङो खारखांजोब्बाय आरो खारखांजोबनानै जना दोङो दा इथिं सिगांथिं लाइन जाबाय दायो नै दे मा होनदो ओइ नै बिसोरबो खारजोब्बाय ओइ हिनजाव दे Westijan, teman holot kaise. माने बिखाया बिनिया दुब दुब मोनदों नो दुब माने बुकडाउन खालामनायफोरखौ नायनो थांगासिनो आरो सिगांथिं बुकडाउन खालामबाय थादो हाय मानसिफोरा बहुत मानसिफोरनि खारनाया जोब्बाय दा बर्तमान बे केमेरा खिथिगासिनो आइ सिङाव बुकडाउन जागोन सिङाव माने बिथिं लं जाम्प बारखांनायखौ नैयाव लाइन जानानै नैयाव बुकडाउन खालामजोगोन आरो नैथिं बारखांनायफोरखौ इनाव ओइथिं लांगोन Down.